नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय दे नोंसोरबो बुंदो जोंनि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम गेलेनायखौ जोबजासिम नायलांगोन जोंनि साबस्क्राइब दैजों सारजानायबो दङ दे हेपि हलि होनना फुनलायलायदो र' खाथि खाथियाव दङ खुगाया माबाखैना खुगायाव खुगाया सुइथां खानायावसो नांजोब्बाय निरुनिया समझ रहे हो ना दुगैनो बायो जाखायो कालारा मोनसेल' खुदिया मन' लांनाङा साजागोनबो आख्लाय थां निरुनि खानाया खाथियाव र' आं भिडिअ लानो मोजां सानैखौबो दिनैसो गारि फैदो लामाथिं खारनाङा लामाथिं बेयाव लामायाव थानाङा फै इथिं खारबो इथिं देलायदे एबारो रङानो गैला माथो कालारानो थुनलाया माहायबो फोनजायाखै थुनलायखौ गासिबो फोनांगौ सेस नांजोब्बाय सोरखौ राइट जागोन जोङो दे आं नुवा इदिसोदि मासुमा थांलाय फैलाय सेस बारिथिं होसोलांजोब्बाय पायखाना खाथियाव नेहैबाय थाबाय फैदो पायखाना मानि होसोयो मासुमखौ लिंबो मासुमखौ हेपि हलि होनना फोनो मासुम सोरानिया लाखिखो मोनाखैनो सोरानिया सोरबा हेपि हलि मासुम दे फुनलाय मासुमखौ आब' सानस्रि होननायनि फिसाजोबो फैदो हेपि हलि मासुम मासि मोजां नों मासुम
Happy Holi, Happy Holi. Green आरो टेटस Masum Happy Holi. Happy Holi मासुम Eh, फावखौ गेले माबा नांला लस खालामनांला फैदो गेलेबावनोसै गेलेनोसै लाबोबाय गोदान लाबोलायबाय लोगो मा कालार गोथां लाबा निकलि हे चालु गेले मोनसिगोन लोगोफोर गाइसमेन वाव एबारसो सफैबाय असली मजा होदो फोरा सेखाया बैनि आय लगायगोन ना मागोन लगायनाङालै बेलेग बेलेग गोथां प्लास्टिकआव सोगौमोनलै गोथांखौ गेलेग्रोदो गोथांखौ दा गोदान फोननो आमारबाय सेस उइश आय बिदि गारबा नांस्राया मोखाङाव गोथां नांबाय एबारसो आय मोखाङाव फोनलायलायदो दे सुइथां ओइ गोथां गोथां ग्रिन ग्रिन माइ माइल' लाग्रो दा जोबगोन मा खालामदो मा आं मादि मोनदो हेपि हलि गेलेना हपिसोनो हलि गेलेना खिथादो मोजां मोनदो माथो फोननो हायाखै दा रावखौबो सिन्दुरखौ गोदोर लानांगौब्रा सिन्दुरानो दे गन्थंआवबो फैलै र' बेखौ जिम फुन ओरै जाखो बुरजा बुरजा द्राय फोनो फैदो जों सानैखौ हेपि हलि गैला बे बडी बागा हेपि हलि इको जानो मिसिलाखौ दे रंगिना हेपि हलि दे आयु नंगौ मिसाखौ फोनाखै आरो Hai Niki खाथियाव फै đi là khẩn được biết bằng đây là đi bằng được phải rung đi nào khẩn lắm này hôm nay biết bằng đâu ai không Nè đi con làm con nên đừng cơ ai đã con giặc lời khẩn Niki bây giờ abu lai Nó senang main pinjam Siska này là ý kiến lưng Kamera lah ni pun tu nak nak pun sama pun tu. Ada dia humbai dalam mobil ke? Miru ke? Muka. Oh my.
आइदि सोला मा जाखो राखांबाय उनि राखांबाय अमा बायदि नुबाय बाला अमा बायदि गबा माबा ओरैबो जायो मिनिदो ओइ नों सोरखौ खोनागौ ना 1 2 3 Happy Holi Holi गेलेनायखौ माबायदि मोनदों लोगोफोर मोजां मोनदोंबा कमेन्ट शेयार खालाम लोगोफोर शेयार खालाम Happy Holi र' Saya gozo